दिनै जोंहा गेसआ जोबना होदों ओमफ्राय दा मा होनो थास'खौबो माना खुसुसो होनो ना बारा नाखावानो ओमफ्राय बे नादोसो संनांगौ जाबाय ना गोरानसैबो ना गोथांबा मोजां जागौमोन आरो अमा बेदर मोननायबा हामबायमोन इसर नै थास'आ बारा नाखावासो ना माना खुसुसो होनो इनो आरो आं दाना सानोसै आरो जेगे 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 होनलायनाय बरिया मोजां मोनदों ना अमाखौ नुदो ओइ जाला मा जाबावगोन ओमफ्राय दे अरा मोजाङै नारना हो माना फैनाया खाथियालागे दाउबा मोजां जागौमोनलाय बेथो ना गोरानसो जाबाय अमा बेदरबा आन्दारा मेगनाव फुङा दै दै जाबाय जाबाय दे नाखौ सुवाखै र' एसे सुनांगोन सुवाखै खेबसे सुना नायना दिनै नायनो माथो मोनदोंस' बारा गैखाया दे मासे गुफुर जाखो ओमफ्राय ओंख्रियानो खारदैया नांगौमोन गोथावसो जानाय होनो सुना नायनो ना गोराना जोंना फोरानखाबाय नामा इयावनो अराव फोरानबाय थाम्फै बाबाय थानायनि थांखायो दहायबो नुदों जों ओमफ्राय थेवबोथ' दा थाङाखैना दाथ' थाङाखै थेवबो थास'जों ओंखाम जालांदो नाया आफायाबो माननाय नङा माना फिसाबो ना गोरान थास'जों ना गोरानखौ जानो बाबायलै माइरं सुहैनोसै आं दानिया जाबाय दे मोनथो माबाया रसा ओंखारदो ना गोराननिया दा इलिनायासो माखौ जागोन बेखौथ' जानाय नङा नायो बेनो मा दाउदै दैसि लाबानो जासिगोन आरो कालारा मा गुफुरथार गोजा जायाखै बारा खारदैयासो नांबावगौमोन नामा माबा मोननांगौमोन नगा दुन्दिया दं खोमासं ना नगा दुन्दिया नगा दुन्दिया एसे गोरलै गोरलै आरो सारायखौ गारबाखौ दांनो हागौ बिदिनो दोननानै गावगार दांखो बाब्राबोलाय दांखोथ' दंफांबोलाय दां हगैसैलै स्ट्रिबो लाबोगोन बावगार दां दंफांबोलाय दं हगैसै आरो दसे गुसु खालामसै टेस्टि जाबाय जोंना थास'जों मामोन सुजायाबा बोखार आयौ सावजा मासे सावजा गिदिरबा सावजानो हागौमोन आरो ना ओंखाम ओंख्रि मोनबाय ओमफ्राय दा नै इलिना माया बैसागोआव मालाय बिदै खालामना दोनोनो माइब्रानि जुमाय रोसि दा माबायदि सङो संफेरनो रोङाखैमोननो माबायदि जायोबा मिथिया लोंनानै माथा गरम जालायगोन होननाय बिदै लोंनाय हाबनायनि ओंखारनायनि सिखाव खावबाय थासै हाबनायनि ओंखारनायनि एसे लोंनायाव आंहासो मोनलोंनाय ना खोनार आयो गैला नै बायलायलांबाय बायखानाय बुस्थुआनो फाल्लासे माइरंआबो माइब्रानि माइरं जागोन ना जाया मिथियालै जागोन ना जायाबा जागोन खोमाहाय बेयाव बेसे जायोबा सुनो मोननांगौमोन हा अफ्रिबो जानो हागौमोन सं माइब्रा गोजा मोननाय मोनबा थाइब्रैयानो जागोन इयो सेरब्रै जागोन दे लावख्राथा मा सेरसे ओरैनो होमबा खेरखाखौ फिसा नुदो माइरंखौ ओरैनो एवनो नुदो लावख्रानैजोंसो सेरसे मोनो मासं मोननैजोंसो नङामोन बारा जागोन बायदि मोनदां लावख्राथामा
सोजासिगोन माना सोजोबथ'आ सोजाथ'आ दैया नांगौ रानगोन ना रानाखै नाया रानबाय राननाया एसे नांबावगौ बाङाय सान्दुं नांबाय थाम्फै फैबाय थायो थाम्फैयालाय फैखासिगोनथ' आरो मोदोमनायसो मोनबायना सावजागागोन दाहां मासे मोदोमनाय ओंखारहैनो गिदिरबा सावजानो हागौमोन गिदिरा नोंहा बोथिया मोननांगौमोन खेलानायाव गयो फिसा माबाया माइब्रानि नाया अफ्रिखौ जागोन ना बिदैखौ लोंगोन दैखौ लोंनांगोन आरो सुपारि नामा सुपारियासो आंगाया मेजेम गोजा लाबा आंगायो आलु नांगोन ना नाखै अरालाय आयो नांदों अरबा खामोसो अर गैयानो गाहाम जादों ओंखायनोथ' खियावनो दानिया मानो दाबो मोनफैयाखैबा आंथ' इखौनो बायदि मोनदोंमोन लाखिनाय खोनादोंमोनथ' आंबो ओइ थांदों इन' मानसिया सोरमोनबा हाय फिरफिलिया सोरमोन आथोन जानो नागिरदोंमोनहाय ना माबाखायनो गोरानखायनो ना जागोन ना जाया नोङो हा खानांगौ मोनाखैनो मोसौ हो बाङाय बाङाय दङ मोननायालाय नै बेफोरो दा नानिया जागोन सावनानै बाथोन खाथन नांगोन ना खाथ'नांला खानाङा मोनाखै लासैनो खानोसै जों गंगार खानाङा दुन्दिया खानोसै नुदो आरो नोङो ओइ अबेबा सिनावबो दङ फांसे नुदोंमोन आंबो थैयोबो देलै जानाव उरियाव हरो नोंहा इखिनियावनो बबेबा गावदोदो नुदोंमोन आंबो दाखालि फांसे आं इनिफ्रायनो बाथोन जानो लांबाय थायो दाख्लैसो नुदोंमोन आंबो फांसे थैयोबो जानाव दसेनो मोनाखै बैलायो बारा मोननायखौ जाजोब्बाय दा मोनिया होननाय ओंख्रियासो जहाबलाय लांगोन दायनो ओइ ना मोनखानांगौ दे ओइनो नैयाव फांसे दंमोन अ बिबार बारजुबदो खोलोमजो आलुजो एवनांदों ओमफ्राय गोथाव जागोन ना जायाबा थावखौ एसे फरा होनांगोन होनबासो गोथाव जागोन बियो बेदर गैया